ब्रिक्स सामिटो थांगै मानजागनानि बागै थांगै तंखा मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी क्राक सालो सालनि बागै राशियाओ थांनानि नायतंखा मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी राशियानि काजनो अंनाय ब्रिक्स सामिट 22 नि सिमि 24 अक्टोबर जरा संखा जागनाय ब्रिक्स सामिट बिनि नायकुन मुंगो तंनाय राशिया ब्रिक्सनि अजमा सं जत हाकतरनो आ सम्मेलन फाइ मानजाक फान्या बागै इनभाइट खलाइका आबनि लगे दाल बिदाल हाकतनि मन्त्री बख्रक बाय आचुकलेमुं खलाइमानो मोदी हायुनि दाल बिदाल पाति मुनतयै कक सालाय जागनाय आ सम्मेलन ब्रिक्सनि बखाक्तै जे याप्रि नाहार जाखा आबरक बब हाय अंनाय जतन सामिट बिसिंतैनो फुनुक जागनाय अ बिश्व वाइनि अंखा राशियाओ थांगै तंखा बेरायना बागै मोदी बियो रिपोर्ट कक खरां।